Hi, good morning. गुवाहाटियाव थांनो ओंखारदों जों नै बोराय बुरि गोबां खामानि फुंनि 5टायावनो ओंखारदोंना ओंखारनायखौ लानो हायासै दा लामा ससेयाव लाफैनाय जादों रायलायबाय थादो बोराय बुरि सानैजों नै बङाइगाव मोनफैबाय बङाइगाव फिसालाया बार्गार जाहैनो नै KFCआव हाबदों जों बार्गार लानो थाखाय हनै ओरैजाय नांगौ नै ओरैजाय जोंहा ओंखाम जानानै फैदों जेबो जानो हाला दा फिसालानि थाखायल' बार्गार लाना थांसै भेज बार्गार होनदोंमोन भेज बार्गार गैयानो दा नन भेज ससनि मानि भेज गैया नन भेज मेंबाय गुवाहाटिनिफ्राय एथ' गोजान गारि गाखोनानै नै जायब्रें जायथों जालायलायबाय नै बेकाराव थास्लायस्लाय कल्ड ड्रिंक लोंनोसै आरो सिदा नुदों बेलाय नै पिज्जा बार्गार बेगानो थांसै जाबाय दा ओंखारबाय दाना थांसै गारियाव माखौ थाइबा होयोसै गारियाव जिरायफिनदोलाय नै थाइबा खुस्रा दंबा हैदो थाइबा ड्राइभ खालामबाय एबार न'आव फुं फाइनालि ओंखारबाय दिनै शपिं जोब्बाय थांबाय गुवाहाटिनिफ्राय फैबाय फैनानै बङाइगावआव शपिं खालामबाय फिसाफोरनो जानाय लोंनाय लाबाय दाना बाय बाय टाटा थांसै